Itu. Raवबो फैयाखैब्रा Good morning. Baru गासिबो बुरायहरबाय जाय फैगोन नोंथांमोन Kitla voter card ko edit banana. Baru tadi kita malam. Kalau mana season mereka baru tadi ini. Direct sama bersama. Sekarang dalamnya connection aja kan. No, message private bosan raslah mulai sana थैदो मैं Facebook से सुना था Kan sana aja. Sana. Good morning. Hah? Dia jangan gila. Apa ini? Tahu deh. Jangan. Jangan. Apa? Tahu deh. Konsen aja jangan aman deh. Tidak. Dah sih, jangan sana ya. Teman selapa. Senang gunanya. Bisa harus tahu. Oh, mixer ulang lagi. Hah? Nala bukan? Apa? Mixer. Apa? Mixer masih kadang pikir.
Please like, comment, like, comment, subscribe. Koyemsen beranglalang comment ya. Please guys men share dong, like, subscribe, comment खालामना होदो अननानै support खालामदो जोंनि LB screenआव नोंथांमोन बयखौबो बराय हरबाय फेथलायाखोन लाजिलायो गुड मर्निं लोगोफोर भिडिअ एडिटबो बानायनांगौमोन भिडिअ एडिट welcome please support me my LB welcome please support me my LB please like comment share subscribe Manas Bara like dan thank you sampai like kan नुजाफैयाखै Please guys man लोगोफोर अननानै like comment subscribe बानायना होदो share बानायना होदो एसे माथो रावबो कमेन्टखौनो हरा Hey
Mas Baru, good morning. Like done, like done. Like-nya sasin जाफैयाखै मा like ओंखारफैयाखै
Hello. Like, comment. Hello. Hello. Sure.
Halo, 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 halo. Guys. Halo, halo, halo. माल पिएगा शरब पिएगा तो बेनो सेरेब लोंनाङालै साला आमायाबो लोङो गियानखोला बिहामजोफ्राबो बिहाव बिखुनजोनि बुस्थु दोनखोमानाय कारन सेरेब लोंनानै रुदनांगौ औ एसां सोंदोंमोन आं सोंदोंमोन हरगोन मोनाखै हराबोनाखै Hei mutu kon tengah-tengah kok mamut sudah terhalang Mana ini dusto? Ayo, sebentar.
साथिया दिन तेरा मानना मा बिसनाखौ जुबलायबाय दैमालु कलिजा गुड मर्निं बिमानो माला हरनायमोनलाय कमेन्टखौलाय दासो नामा धनु कलिजा दैमालुसो होनो मेलेमलै खर'आ जाला आंना धनु कलिजाखौ दैमालु होनना बोरायदों दैमालु कलिजा गुड मर्निं बिमानो मर्निं धनु कलिजा लाइक दान बिमानो मा खालामदों बिमानो ओंखाम जादोंमोन दासो जाखांदो लाइक हरना होदो नों आरो बारा बारा अमा आदार हैजादो मा अमा आदार हैजादो नों होनायानो आं होनाय साला फैसा हरनांगौ इनो हाब माबायनो मा मोनदों माथो दख'नाखौनो नांगौ नोंलाय इसे अमानि फैसा माबादो इखो बायनो इसे आंसो सङोना ब्लाउस माखायानो मुसिबाय अखा हानानै बायना होआखै साला ब्लाउस गैया दख'ना गैया ए नंगौ नामा बिमा मा ओंख्रि जाखो नो ओंख्रिया माबासो बोरमा बेदर अमा बेदर खांखिलर एवनायसो नेटानो गैयालै मबाइलखौनो बुख्रुबनोसो लुगैबाय बुख्रुब मानो हाजों नोंहासो रागा जोंबा मबाइल गारहरदो दा मा खबर नोंहा बिमानो खबरा गाज्रिसो आंना मोजां नङा गाज्रि गाज्रि खबर रे गाज्रि खबर
मुलिया माबायो मोनसेया मोनामसोगारोलै नै बोरैबा खारो बा बेरलायाव अमा आदारल' होना होनायखौनो बखिदोंना नोङो गैला अन्थाइ जानायाव अन्थाइसो जाहैसिनगोन संनायजों ओंखाम जानानै इखौ जानानै अन्थाइ जानायाव अन्थाइसो जाहैसिनगोन जों केतियाव होदोंमोन एलबिखौलाय जाले हे माइदि ओंखारफैदो नै मा दानसैलै 1 घन्टा लाखिना